हेलो लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थालायबाय नै लोगोफोर आंहा दा बेरेफुंजानि ओंखाम संसैलाय दिनैहाय जोंहा खोथिया फुजेननो नागिरदों आरो गोख्रै ओंखाम संनानै खोथिया फुनोसै लोगोफोर नै दा 5ता जाबाय आरो टाइमा फुदो बिदिबा भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर आंहा दालि ओंख्रिसो संबायहाय दालि ओंख्रिखौनो जानोसै मोनसे दालिखौ खावसे खालामदों पापरखौ एवखांजोब्बाय आङो दा दालि जला मोनबायहाय लोगोफोर मेगि एसे रुनोसै आङो ओंखामजों जानो ना बे मेगिखौ बानायबायहाय नै लोगोफोर दालि जल आलु बाथोन पापर खोथिया फुहैनांगौ नालाय फुङाव दा हाखु दाखु बेखौनो बानायग्रोबाय आं मेगियाबो गोदौगासिनो बेयो गथ'फोरनि आरो मेगिसो जागोन ना ओंखामजों बेखौनो बानायथ'बाय आङो फुङावलाय खोथिया फुहैनो नागिरदों नालाय थाब जानानै थांसै लोगोफोर मेगिया मोनबाय आङो जोंहा जानोसै खोथिया फुहैनांसिगौ नालाय गोख्रै जानोसै नै टाइमाबो जाथारबाय 6:30 जाबाय गोख्रै जाना खोथिया फुहैनोसै लोगोफोर ओंखाम खुरबाय नै दालि जहल मेगि आलु बाथोन पापरसो जा खोथिया फुदों लोगोफोर दिनैसो फार्स्ट खोथिया फुजेनदों नै जोंहा दिनैसो खोथिया फुदों नै एसे बुरजा हाबाय लोगोफोर दिनैसो फार्स्ट फुजेनदों न'नि गोजासो फुदों जोंहा गाबोनसो हाजिराफोर फैगोन न'नि गोजा फुग्रोबाय न' खाथियावनो फोदों नालाय न'आवनो फुनानै लाग्रोबाय आरो एसे नैयावबो माखासे दोनबाय